खन्थाइनिखौ गोदान मुगानि जांख्रिथाय जोंखौ सोबख'नाय जोंखौ नासयनाय जोंखौ गाग्लोबनाय बेनिफ्राय उदां जानाय बेनिफ्राय रैखा मोनो थांखिखौ सिगाङाव लानानै गान्धीनि हुंखा गैयै मोनथांखि दावगागोन सिगांगोन जों गोदान मुगानि जांख्रिथायारि जोहोलाव गैया खुगायाव जेननायनि राव दङखालि देरहानायनि फाव जोंखौ हेंथा लाबो जोंनि सुथुर जाग्रा हगार जोंनो लामा हगार नङा जों रावनिबो सुथुर हाया रावनिबो उन जानानै सैथोखौ बिजिरफिनो बर' बिमाखौ उदां खालामनो हारिनि रैखाथि खालामनायखौ गायसनलांनो राव हारिमु थुनलाइ फोथांनानै लाखिनो राजखान्थि राजखान्थि समाजखान्थि खामानि मावलांनो हगार जोंनो लामा जों दिनैबो उदां जायाखै जों रावनिबो इनाय मावा हाया जों रावखौबो सुथुर थांखिया जोंनि समायना बड'लेण्ड सोरजिनाय थांखिया जाफुङागौमानि दावगागोन सिगांगोन जों अरायबो थैखां सोरजिलांगोन जों अराय सोरजिलांगोन गोजोन्थों।